हग्राजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारिजों खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय खुंदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि सालखर' बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों हग्राजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय खुंदों। बेनिनो दिनै नैथि साननि हाबाफारियाव बुलुर काबादि गेलेमु आयदाफोरजों लोगोसे दामनाय देनाय मोसानाय बादायनाय आयदाफोरबो लानाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैदों सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बर' आरो गाहाय नेहाथारि एनस मोसाहारि, लोगोसे सा धेकियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आदिम स्वर्गियारि, सनितपुर जिल्लानि बिथोनगिरि रिंसा बसुमतारी आरो गोबां बिबानगिरि आरो मेलेमजिबिफोर। दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा ब्रैथि बोसोरसालिया रंजालि बैसागो बिदाय फोरबो बिथांमोना नैबे सालखर' बर' गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 29 आरो 30 बे साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बैसागु फोरबोखौ फालिदों। दा दिनै जोबथा सान, दा बिनि गेवलां जि मेल बेवहाय आं गाहाय आलासि महरै बिथांमोनजों हांख्राय हरजादोंमोन। हांख्राय हरजानाय बायदि आङो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला नैबेबायदि जि रंजालि बैसागो गेवलां मोसानाय बेखौ जोङो बर'नि न'खर न'खर गामि गामि जोङो फालिबाय थानायनि अनगायैबो बेखौ जोङो जौसाङाव लाबोनांगोन। दा जौसाङाव लाबोब्लासो जों बेखौ मुलुगाव जों गोसारहोनो हायो। दा बेनिखायनो आङो नैबे जि हाबाफारि लादों दख'र दुलाराय बर' आफादा, बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावो। रंजालि बैसागो जि फोरबो फालिनाय बियो बर'फोरनि गेजेराव गोदो जिबायदि रंजायोमोन, गेजेर ससेयाव एसे गुबुन हारिनि दामनाय देनाय जेरै देगजों मोसानाय, केसेटजों मोसानाय बियो सौफैदोंमोन। बेखौ दुलाराय बर'सा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफ्रा फोसाबनायनि गेजेरजों बियो एसे मोजां थासारियाव फैबाय। नाथाय दासिमबो जोङो बेखौ मोजां थासारियाव लाबोजोबनो हायाखै। दा बेवहाय रायजो राजा बिथांमोना साफ्रोमबो सांग्रां जायोब्ला फैबाय थानाय समाव जों बर'नि जि रंजालि बैसागु फोरबो बेखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन फालिनो हागोन। गिबियाव हग्राजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरां बुथुमगिरिजों लोगोसे खौरां नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि हग्राजुलि दख'र आफादनिफ्राय रंजालि बैसागु फोरबो गोदान बोसोरनि बयनिसिमबो अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ गिबियाव बावहरग्रोनाय थाबाय। दिनै हग्राजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सालखर' बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै मोनसे खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय खुंदों। दा बेयाव बे हाबाफारिजोंनो लोगोसे जोंनि दख'र आफादा गोबां हाबाफारिफोर लाफानाय जादों। दा बेयाव सेथि सान हिसाबै 29 एप्रिल बेयाव जोंहा माखासे बादायलायनाय जेरै खुगा मेथाइ, बैसागु देमसि मोसानाय आरो लोगोसे गेवलां मोसानाय, बिदिनो बायदि जोंनि बर' हारिमुजों लोब्बा लाखिनानै माखासे हारिमुवारि बादायलायनाय बेफोरखौ जों लाफानाय जादों। लोगोसेनो बेयाव माखासे फंबाय बिनानावमोनखौ जोङो उत्सब खालामनो थाखाय गेलेनाय बादायलायनायबो लानाय जादों। बेयाव गिबियाव जोंहा भलिबल लोगोसे काबादि बादायलायनाय बे हाबाफारिफोरखौ जों लाफादों। बेखिनियानो। नोंथांमोना नैबे हाबाफारिनि थाखाय आलासि महरै सोर सोर लेंहरनाय जादों? बे हाबाफारियाव जोंहा दिनै गेवलां मेल 29 आरो 30 एप्रिलाव बे खुंजानाय जादोंमोन आरो दिनै गेवलां मेल। दा गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि राजेश बसुमतारी बिथाङा दिनै बाहागो लाफैदों। लोगोसे जर'खा आलासि महरै दङ माखासे आफादफोरनिफ्राय। दा बिदिनो जोंहा NDFB बारग' NDFB बिथांमोनाबो दिनै बे रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लादों आरो लोगोसे जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गोबां रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लाफैदों। दा बेखिनियानो। नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ बेसेबां जाफुंसार जादों होनना बुंनो सानो? दा बेखिनियाव जोङो बुंनांगोन जिहेथु जि मोनसे बोथोरनि थासारिखौ नायनानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा जथेस्थ' जों बाहागो लाफैनायखौ जोङो नुदों। मानो होनना बुङोब्ला बे मोनसे बर'नि माहारियारि फोरबो। दा बे माहारियारि फोरबो महरै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पॉइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2026-133 9101-536360 700-2026-133 9101536360